दिनै जोंहा बड'लेण्ड अरुनाचल सुरक्षा मन्चनि मेल जानानै थांबाय नैबे फाग्लाबाबा खाथियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दा गोबां मानसि जादों बे खाथि खालानि गामिनि गावबुराफोर आरो दैदेनगिरिफोर गामिनि बिसोर फैजोबदों आरो जोंनि मेल माने लिंनायनि आरो मेलाव सावरायनायनि थांखि आजावनायनि खारनानो जाबाय माखासे थांखिफ्रा जाबाय जे थांनाय 28 तारिखआव मैनागुरि गामिनि फुंखा बसुमतारीखौ जेरखम अननायखौ गावथारदों बे गावथारनायखौ दिनैनि मेला गोख्रों रावजों सोंखारिदों आरो गोख्रों रावजों सोंखारिनि उनाव बे माने दुखुथिया न'खरनो जाहाथे सरकारा थांनानै थानायनि राहा खालामना होयो बे बाथ्राखौ दिनै जों मोनसे प्रस्ताब लानाय जाबाय बे बिसोरनि न'खराव जाहाथे थांनानै थानायनि राहा बेयाव माने फुंखा बसुमतारी अनजालि बिसि साख्रि होयो दा बेखौ जोङो दिनै थांखि आजावनाय जाबाय आरो लोगोसे फुंखा बसुमतारी गावथारनाय जाय दसि माने फरेस्ट माने डिपार्टमेन्टनि अफिसियेल्सफोर बिसोरनि सायाव जाहाथे माने साजा होयो गोख्रोंनो साख्रिनिफ्राय जाहाथे बरखास्त खालामो आरो लोगोसे इमिडियेटलि बिसोरखौ एरेस्ट खालामो बिनिबो जों मोनसे प्रस्ताब लानाय जाबाय आरो बिनि सायाव इमिडियेट मोनसे गोख्रों माने जुडिशियेल नायबिजिरनाय जाहाथे सरकारा खालामनो हायो जों बे थांखि जाबाय जोंहा ओमफ्राय बिनि उनाव मालगावआव जायनाखि एपिडिसिएलनि हा आवग्रिना लानाय 900 बिगा बेखौ जोङो गोख्रों रावजों बेखौ बेरेखा खालामबाय आरो मालगावनि रायजो राजाफ्रा बे दंफैखायोमोन आरो मालगावआव एपिडिसिएलनि जायनाखि फसंथान बेखौ जाहोनो मोना होननानै थांखि लानाय जाबाय बे ट्राइबेल बेल्ट एरिया बे बाहेरायाव जाथों बेखौ जोंहा आपत्ति गैया आरो लोगोसे मालगावनि गामियाव बे एपिडिसिएल गायसननो नागिरनायाव 93टा फेमिलि जे एफेक्ट जागोन 93टा फेमिलि एफेक्ट जागोन बे फेमिलिखौ जे मालगाव गामिनि गेजेराव दोनफैनांदों बेखौ दिनै हेंथा खालामनाय जाबाय दोनफैनो होआ दोनफैनो मोना मानोना बे ट्राइबेल बेल्ट बिसिनि माने ग्रेजिं फिल्ड बेयाव आयेना बेखौ एलाव खालामखाया बेखौ गोख्रों रावजों दिनै होबथानाय जाबाय आरो लोगोसे बिनि सायाव मालगाव रायजो राजाफ्रा जेब्ला आन्दलन खालामगोन सोमावसारगोन बे आन्दलनाव जोंनि बड'लेण्ड अरुनाचल सुरक्षा मन्चजों लोगोसे बे खाथि खालानि रायजो राजाफोर आरो गावबुराफोर बिथांमोनाबो मदद होगोन हेफाजाब होगोन बे बाथ्राखौ दिनै बयबो माने थांखियाव माने फोसावना होनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा नैबे खुंगुरि गामियाव जानाखि AIIDCनो हा हगारनाय आरो बे AIIDCनो हा हगारनायनि थाखाय नैबेयाव माने दाउ फार्म खालामनाय बे दाउ फार्म खालामनायाव गोबां खस्थ' मोननांबाय बे जायगानि फिसा गेसाव गुबुन बिराद मोनामो दाउ फार्मा दा बे दाउ फार्मनि थाखाय दिनै बे जायगानि स्कुल बे स्कुलनि गथ'फ्रा स्कुलाव थांनो हायि बायदि जाबाय ओमफ्राय जनता कलेजनि जाय छात्रफोर बिसोरबो गोबां खस्थ'आव माने भुगिनांबाय बिसोरो हस्टेलाव थानो हायि बायदि जाबाय दा बेनिखायनो बेफोरखौ नोजोर होनानै बे दाउ फार्मखौ इमिडियेटलि उइद्र खालामनांगौ बे बाथ्राखौ जोङो दिनै थांखियाव आजावनाय जाबाय आरो लोगोसे बे खुंगुरि गामिनि रायजो राजाफ्रा बे दाउ फार्मखौ उथायनायनि थाखाय बेबायदि धर्ना लायोब्ला बिथांमोना थांखि आजावोब्ला प्रटेस्ट खालामनायनि बेयाव जोङो जरदार भाबै बाहागो लागोन जों बेखौ दिनै थांखि आजावनाय जाबाय आरो लोगोसे मजाबारि गामिनि जायगानि ट्राइबेल बेल्टनि हा बे ट्राइबेल बेल्टनि हाखौ दासिमबो BTC सरकारा उद्धार खालामनायनि माने जेबो हाबाफारि लानाय जायाखै दा ओंखायनो थाबैनो जाहाथे बेखौ उद्धार खालामनायनि हाबाफारि लायो आरो बेखौ थाबैनो लायाब्ला बिनि सायाव रायजो राजाफ्रा थाबैनो खुद्रि सारनाय मोनसे संग्राम सोमावसारनाय खालामगोन आरो बे सोमावसारनायावबो जोङो रायजो राजाफ्रा बयबो बाहागो लागोन बे बाथ्राखौ दिनै थांखियाव आजावनाय जाबाय आरो बिनि उनाव बिजनियाव सासे बर' मानसि UPPLनि कर्मि आरो सासे स्पर्ट्समेन मोजां मानसि समाजजों सिथाबनानै थाग्रा मानसि जिबानन्द बसुमतारी दा बिथांखौ जे खास्रि बिस्रि माखासे दुथांफोरा गुबुन हारिनि मानसिफ्रा जे बुथारबाय जों बेखौ गोख्रों रावजों निन्दा खालामो सोंखारियो आरो दुखु फोरमायो दिनै गावनि जोनोम जायगायाव बर'फ्रा माने अना खाना आलाय सिलाय मालायजों बुथारजानाय बेखौ जों जोङो जनता सुरक्षा मन्चआ खुनुरुखुम जों सैजो खालामनो हाया बे सैजो खालामथावना नङा जोङो बेखौ आरो बिनि सायाव गोख्रों साजा होनांगौ साजा लानायनि बेबस्था खालामनांगौ सरकारा जों बेखौ दाबि खालामो आरो जायनोखि माने जायफ्रा माने अलरेडि हमजाखांबाय बे दायाव लोब्बा गोनां माने दुथांफोर बिसोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौ होननानै जों दिनै दाबि खालामो आरो जिबानन्द बसुमतारीनि न'खरनो
अनसुंथाइ जाहाथे हरो बिटि सरकारा जों बेखौ दिनै खावलायहरो आरो फैगौ समफ्राव जोङो जयैनो बर' हारिनि अलखथायाव अरायबो गोख्रों भाबै मावलांगोन होननानै जों दिनै बयबो एकमत भाबै जोङो माने माबा खालामो फोरमायथि होलायलायो आरो जोंनि मावनाय बेलायाव जों खुनु दिन राजनिथि सोरबा राजनिथि नङा जों बिदि फाराग जों लाबोआ जोंनि गेजेराव आरो जोंहा सोरनिबा सायाव गेलेनानै मावनाय बा सोरखौबा जों माने माबानाय जों बेयाव नङा जोंहा रायजो राजानि दुखु खैफोदा जोंनि दुखु खैफोद रायजो राजानि दुखु खैफोदाव जों अरायबो सिथाबगोन आरो जों गलामि जानानै मावगोन रायजो राजानि खिन्थु जोङो सोरबा माने राजनिथि हान्जानि जों फान्दा राजनिथि हान्जानि गलामि जानानै जों खुनुदिन मावनाय नङा बे बाथ्राखौ जों दिनै गुवार लिरनानै सावरायनाय जाबाय आरो जोङो खोब स्ट्रं भाबै जाथिनि थाखाय खामानि मावलांगोन बेखौनो बुंनानै जोङो दिनै मिथिङाव सावरायनाय जादों आङो दिनै मिथिं बे माबानि गेजेरजों प्रेस मिटनि गेजेरजों इसिबां गावबुराफोर फैदों जोंनि मेलाव आं बिथांमोनखौ साबायखर बावो आरो लोगोसे गोबां माने गामिनि सोद्रोमाफोर फैनाय सानसुमैफोर फैनाय बिथांमोनखौबो आङो गासिबो गोसो गोरबोनि हामलायनाय साबायखर बावहरो गोजोन्थों